इनिफ्राय बासिखांनानै नै एवबाय आरोना बिदैखौहाय बिदै माने इदि गुफुर खेबसे बिदै खोजिमा बायदि नुदों ओमफ्राय फाइनालि आंनि एवनाया मोनखाबाय नै खालि आंनि गाइखेर फुदुंनाया जाबाय नै आंनि फुंनि खामानि जि बुरजाखा गाइखेरा जगसे जायां नै ओमफ्राय आं दानो लोंजोबगोन आरो गासैबो लोङाबा दानो लोंजोबगोन गासिमानियो रायख'सो आं इखिनि गाइखेरखौ लोंजोबबाय हारसिंनो दै लोंनाय बायदि दसे थालायबाय लोंलायबाय दसे लोगोफोरनि नामखौ बयखौबो आंनि बेखौ मोनसे भिडिअ बराय हरनाय थाबाय ओमफ्राय सान्दुं गोसानि जोंनि न' खाथियावनो उसुं गुदियावनो जना दं आरोना ओमफ्रायहाय इखिजायहाय लिरगासिनो न' नै बैसागोनि न' लिरगासिनो इखिजाय ओमफ्राय गासैबो जों दा जमा जनानै दं आरोना ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ नायनो गोसो दंब्ला जोबजासिम नायब्लानो जाबाय आरोना न' लिरग्रा माखायानो ओमफ्राय जाय जेरै हागो लिरगासिनो आरोना इनिफ्राय इखिजाय जना नायग्राफोरा नायगासिनो ओमफ्राय इखिजायहाय दा हरनि सम आरोना ओमफ्रायहाय जोंहा मौ बासा लानायखौ माने न'आवनो हानदोंमोन आरोना ओमफ्रायहाय दा हानखांबाय नै ओमफ्राय इखौ दा बख'नानै फैला ओमफ्राय नैयावहाय रोसि दंमोन आरोना ओमफ्राय रोसिखौ माने सराखै ओमफ्राय बाल्थिङावनो जमा दोनथ'दो आरोना बिमाबो दं नालाय ओमफ्राय इखिजायहाय जोंनो जानो थाखाय आबौआ नै बासिनानै होदोंमोन आरोना जानो माने आङो जानो लुगैनानै ओमफ्राय जानो होननानै बिनायहाय ओमफ्राय जों दा बासिनानै होबाय आरोना ओमफ्राय इखिजायहाय गासैबो जाबाय आरोना बिनानाव ओमफ्राय फंबाय ओमफ्राय इखिजायहाय आं आखायाव लानानै नै जानो थाखाय नायगासिनो ओमफ्राय इखिजायहाय बासिनो होबावदों आरोना ओमफ्रायहाय दा सोर जायो इखौनो राननानै होबाय आरोना ओमफ्राय इसोरबो नै जानो थाखाय हानहरजोब्बाय आं सानदोंमोन मा आंल' मोनजागोन होनना जाय इसोरबो जाबाय नै ओमफ्राय इखिजाय फंबायाबो जानो ओमफ्राय गिदोबो इयो जानो माने माबा दं होननायखाय मा होनो इखो बेरेनि बिजोग्रा माबा दं होननायखाय जानो गिदोंमोन आरोना ओमफ्रायहाय दा थेवब्लाबो आं गुफुरखिनिखौल' बासिना लांहोनायखाय ओमफ्राय दायो गुफुरखिनिखौ जानो लांबाय आरोना ओमफ्राय आबौआहाय बासिना होबावदो नै माने रोसि गैयानो गुफुर थानायावहाय बारा रोसि जाबाङाखैमोन ओमफ्राय उनावहाय दा जानोसै आरोना ओमफ्राय नै गोमो थानाया माने रोसिया एसे बुरजासिनमोन आरोना ओमफ्राय दा इखिजायहाय आं जानोसै नै जि टेस्टि जागोन ओमफ्राय हांगार रखमबो दं आरोना ओमफ्राय आं दा जानोसै फाइनालि इनिफ्राय बासिखांनानै नै एवबाय आरोना बिदैखौहाय बिदै माने इदि गुफुर खेबसे बिदै खोजिमा बायदि नुदों ओमफ्राय फाइनालि आंनि एवनाया मोनखाबाय नै जेहाय बेरेखौ एवखांनानैहाय ओमफ्राय नै खिजाय बिलाहिजों दाउबो संखांबाय आरो आं नै फाइनालि आंनि बिलाहिजों दाउ संनाया मोनबाय आरोना बेरेया एवनो मानेसो एवनो ओमफ्राय इखिनि थाबावदो नै ओमफ्राय दहायनि खावसे एवनाया मा होनो इखिनिमोन आरो ओमफ्राय ना इसे बुरजायैनो थादो नै इसेल' बायदि नुदों खिन्थु आंगायो इसे जाबा नांगौ जोंहा एवजोबाखै इखिनिखौ दोनफिनसै खिजाय गोदौदो गाइखेर ओमफ्राय थुला हाबनानै इदि गोसोम फ्रि जादों आरोना ओमफ्रायहाय दा फाइनालि आंनि गाइखेर फुदुंनाया गोदौबाय नै गोदौफ्लायसिगोन खोना खिजाय गोदौदो गाइखेर ओमफ्राय थुला हाबनानै इदि गोसोम फ्रि जादों आरोना ओमफ्रायहाय दा फाइनालि आंनि गाइखेर फुदुंनाया गोदौबाय नै गोदौफ्लायसिगोन खोना खालि आंनि गाइखेर फुदुंनाया जाबाय नै आंनि फुंनि खामानिया इखिनियानो आरोना संनाय गाइखेर फुदुंनाय इनोमोन जि बुरजाखा गाइखेरा जगसे जायां नै ओमफ्राय आं दानो लोंजोबगोन आरो गासैबो लोङाबा दानो लोंजोबगोन गासिमानियो रायख'सो आं इखिनि गाइखेरखौ लोंजोबबाय हारसिंनो दै लोंनाय बायदि दसे थालायबाय लोंलायबाय दसे थालायबाय लोंलायबाय ओमफ्राय निजि लोंनो थाखाय फुदुंना लाखाबाय जाय दङ बाजैया हरनाय सौराय नै इसेल'सै जायोबो खालि आंनि दिनैनि फुंनि खामानि मावनाया जोब्बाय आरोना ओमफ्राय गाइखेरखौ हारसिंनो लोंजोबमारगोन आङो ओमफ्राय दाहाय दिनैनि भिडिअखौ आंखौ माने आं खिनियावनो फोजोबबाय आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरोना बाय